tam fैदों आरोना बियो सानिया सासे गोखा ओमफ्राय बे माने 011 ओमफ्राय बियो माने बिसोरनि गामिनि आरोना बे माने 011 गामिनि नै एकदम सलिड जायगा आरोना लोगोफोर खामानिबाथाय माबायदि खामानि नायलाय ओइथिं कालारिं जाबाय नैथिं नायलाय मा होनाय जादों नालाय वाइट ब्लेक लगाय गथाय आरोना लोगोफोर मोजांखौनो मावखाय खामानिखौ मिथिबाय लोगोफोर कालारखौ बिथिं आन्था फोनबाय बिथिं फोनासै नालाय एकदम समायखायाखै आरोना बेखिनि जा लोगोफोर एकदम माने एखे नङा नालाय कालारा समायखायाखै दायो दैमाया पुरा रानजोब्बाय लोगोफोर दैज्लाङाव ओरैबादि गिदिर जायोना मथथे बारनो हायामोन आरोना जोङो सिगां माने सिगांनि माने जोंनि बे स्कुलाव थांग्राफ्रा ओरैबायदि खस्थ' मोनबाय बे जायगानिफ्राय माने दैखौ बारसोम माने थांनांगौ गोनां जायोमोन आरोना सोरबा सोरबा फरायि जाहोना बेनिफ्रायनो जाबाय आरोना लोगोफोर दैमा बारनो हायैनि कारनावहा दायोबा टेनसन गैला लोगोफोर पुरा दालां गोलाव जाबाय नालाय पुरा दालां गोलाव जाबाय दायो बे एमब्रायदारा जोंनिया बाख्लायनो नागिरदों गाहायाव बाख्लायना थांनो नागिरदों आरो नै उफ उफ समायदो ओरै गोजौ गाखोब्रा खनसे केमेरा खेबगासिनो दायो केमेरा खेबग्रोना लासै ओमफ्राय बिनि गोजौखौ नायदो आरोना नै बा आग्ला बिनिफ्राय बेयाव जुदि गोलैलांनांगौ सेस खालि ओइ के करेছে